खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। जों दामानि पर्बत जरानि बासबारिनि 2 नं फाग्लि जरानि माखासे जाथायखौ लालायनानै गोबां नारा नाथा जादलायदों। दिनै जों गोबां जायगायावनो सोरनिबा फुथुला सावनायखौ नुदों। गोबां जायगायावनो जोंनि फरायसा आफादा सोरखौबा सोंखारिलायदों। थिगैनो दं, सोंखारिलायदों, मोजांनि बाथ्रा। आं साबायखर होगोन, बै सोंखारि जाग्राफोरखौबो साबायखर होगोन। आरो जाय सोंखारिग्राफोर, जाय दिनैहाय स्टेटमेन्ट होग्राफोर बा सोरबाया दिनै फुथुला सावग्राफोर, बै बैखौबो आं साबायखर होगोन। मानो होननानै बुङोब्ला बेफोरबायदिखौ जोङो साबायखर होद्लायाबा मा होनांगोन? जों साबायखर होनांगोन। आं फार्स्टआवनो बुंगोन जाहैबाय, मैयाहाय दावराव देख्रेबनि सायाव बा प्रहलादनि सायाव गोबां बाथ्रा बुंदों फरायसा आफादा। थिगैनो दं, बुंनांगौ, बेखौबो मोजां मोनदों। बिथांमोननि बुंनायखौबो सांग्रां खालामलायदों। माखासे बै सुबुंफ्रा, माखासे सोदोबफ्रा, माखासे वार्डफोरा, नङा होमबा, बैफोरखौ हयतोबा फरायसा आफादा हजम खालामनो हायाखै, सोंखारिखागोन। बैफोरसिम गासैबो फुथुला सावनायनो, गो बेक धरना होनायनो, आथिंजों गाहुनायनो, नङा होनबा, बेफोरखौबो जों साबायखर होनांगोन। जों खारन बेखौ सोरनिफ्राय सोलोंदों? फरायसा आफादनिफ्राय सोलोंदों। आरो बेखौ बिथांमोनाबो फोरोंदों। बर'नि फरायसा आफादाबो दिनैहाय आसाम गभर्नमेन्टनिफ्रायनो सोलोंनो हादों। नाथाय नैबे मोनसे सावगारिखौ नाय, बयनिख्रुइबो देरसिन जों मा होननानै बुङो? जों बिफा सोरखौ बुङो? बर'नि बिफा सोरमोनलाय? जोंनिया उपेन्द्रनाथ ब्रह्म, बर'नि बिफा होननानै बुङो बिखौ। आरो बिफा होननांगोनबो, मानो होनना बुङोबा आन्दलनखौ जागायजेनग्रोदों बेनो। गणतान्त्रिक भाबै नांनाय ना, बेफोरबायदिखौ जागायजेनदों होननानै बुङोबा उपेन्द्रनाथ ब्रह्म। दिनै बे सारखौ, उपेन्द्रनाथ ब्रह्म सारखौ दिनैहाय गुबुन हारिया सोंखारियोब्ला फरायसा आफादनि मानगोनां दैदेनगिरिफोरा मानो स्टेटमेन्ट होनो हाया? आरो बै बेक्तिनि जानानै मानो दिनै सोंखारिनो हाया? आरो मानो बै बेक्तिखौ लानानै दिनै धरना होनो हाया? आरो बै बेक्तिखौ लानानै आथिंजों मानो गाहुनो हाया? सोंथि मानगोनां फरायसा आफादनि दैदेनगिरि नोंथांमोननिसिम। क'क्राझार जिल्लानि सासे सेन्ट्रेल लेभेलनि मैया बिथाङा प्रहलादनि सायाव, दावराव देख्रेबनि सायाव आरो गुबुननि सायाव गिदिर बाथ्रा बुंदों। मानगोनां सारा, फरायसा आफादनि मानगोनां सारा गिदिर बाथ्रा बुंदों। नाथाय बियो दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ दिनैहाय जों बयबो बर' जाथिया बिफा होननानै बुंजोबो। नाथाय बै बिफाखौ दिनैहाय नैबे हारसाया मा बुंदों? मा बुंदोंमोन? गावनि फेसबुक पेजाव माबायदि पस्ट खालामनानै होदोंमोन? बिनि सायाव मानो बुङाखैमोन सारमोना? आंना बेबो मोनसे सोंथि। दिनैहाय आरो कलिता जनगोष्ठीनो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टआ हलिडे होनो थांगासिनो दं। जों सार उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम सान, होमबा खालि मानो हलिडे खालामनो हाया? जेब्ला रुंसारि जादों अब्लानि सानाव मानो हलिडे खालामनो हायाखै? आसामावनो हलिडे मानो खालामनो हायाखै? आसामावनो दिनै जोंनि बिफाया दिनै जोनोम जानाय ना, आरो दिनै रुंसारि जानाय, मुंख्लं जानाय, बिनि मुङाव मानो दिनै स्टेटआव होसिख्रावनो हायाखै? दिनै बै बेक्तिया, जों ओरैनो खुगायाव बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श, नियम निति, हेन टेन XYZ बाथ्रा बुङो। नाथायबा ननलि खुगाजोंल' बुङो। नैबे गोसोनिफ्राय रावबो सेन्ट्रेल लेभेलनि फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्रा बुङा, फोसावा। मानो? दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्म सोरनि थाखाय मुंख्लं जादों बियो?
नोंथांमोना मोजाङै मिथिगौ दिनै उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दिनैहाय गोबां बाथ्रा फोसावलांदों नाथाय बेफोरखौ अनलि खुगायावल' बुंबाय थायो गोसोजों बुङा आं जा नुदों मैया दाखालिहाय प्रहलाद मोननि बुंनायाबो गाज्रि जादों आं बेयाव माखासे वर्ड सोदोबफोरखौ आं मोजां मोनाखै कयेकजन दैदेनगिरिनिखौ मुं मख'नो सानथ'वाखै सोरबा सासेया दिनैहाय दा बावहाय बहाबा हाबनानै थानांगौ बहाबा माबा माबि XYZ बाथ्रा बुं आंबो खाबजानाय मोनाखै बेखौ दिनैहाय जों फरायसा आफादा माब्लाबाबो गुबुन हारिया जोंनि बर'नि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ माबा मोनसे बुङोब्ला जेबो बुंनो हाया स्टेटमेन्ट होनो हाया मानो बेफोरथ' बिथांमोननिनो दायित्वमोन ना बेफोरखौबोथ' बिथांमोना एसे नायनांगौमोन ना दिनै फेसबुक पेजाव लिरनानै होदों बियो पस्ट खालामदों दिनै बिनि सायाव जेबो आयेन लानो हायामोन नामा बा बिनि सायाव दिनै माबा मोनसे हाबाफारि लानो हायामोन नामा ना जोंनि फरायसा आफादा दिनै बिराद लेभेल गोजौआव सहैबाय नामा बेफोर फिसा फिसौखौ माबा खालामनो थाखाय गावजों गाव बा गं फादलायनायाव बा दिनै नोंथांमोना साननो हागौ नोंथाङाबो गरसे गरनै खामायनो थाखाय न'नि खिबु उनजों थानानै औवाबारियाव थानानै बाथ्रा बुंदों बेखौ बुंबा जानाय नङा नों एबसुनि एन्टि एबसुसोलै नोङो अफ्रिया बे बाथ्राखौ नोंसोर बुंगोन नाथाय जों बेफोरबायदि नङा फरायसा आफादनि माखासे गोरोन्थिखौ नोंसोर जों बुङोब्ला दाय मोनो गोरोन्थि मोनो जोंनिया गासिबो गोरोन्थि जोब मोनसेबो लिगेल नङा जोंनि बुंनायफ्रा गासिबो गोरोन्थि जोब दिनै बावहाय पर्बत जरा बायदियाव मा प्रब्लेम जादों दिनै नोंथांमोनाथ' एसे गसंनो हायो नोंथांमोनाथ' नायनो हायो दिनै रायजो राजाया मानो धरना होदों नंगौ जोङो दिनै डेभेलपमेन्ट बा जोंनो कम्पानि बा बेफोरबायदि गिदिर गिदिर कम्पानि थायोब्ला जोंनि माखासे बर'फ्रा मावनानै जानो हागोन नाथाय दिनै बे जायगायावहाय बर' रायजो राजाफ्रानो मा खालामबाय थादों धरना होबाय थादों बर' रायजो राजाफ्रानो दिनै हेंथा खालामगासिनो दङ APDCLनि एगेन्स्टआव आदानि कम्पानिनि एगेन्स्टआव दिनैहाय बुंगासिनो दङ होनबा दिनै बर' रायजो राजाखौ दिनै लायाब्ला सोरबा सासे सानैया थाखागोन बावहाय सोरबा सरकारनि फारसेबो थागोन बेसरकारिनि फारसेबो थागोन दिनै बै बेसरकारिनि जायफोर दिनै लामायाव दिनै होबथिबाय थादों होसिख्रावबाय थादों दिनै बेफोरनि सायावबो फरायसा आफादफ्रा सेन्ट्रेल लेभेलनि दैदेनगिरिफ्रा थांनानै जिरायथाबनानै 1 घन्टा नङा 2 घन्टा नङा जों गुबुन खामानिखौ दोनथ'नानैब्लाबो सानसे नङा साननै बुजिनांगोन हाबनानै रायलायहैनांगोन अब्लासो जोङो बे रायजो राजानि दुख सुखखौ बुजिगोन दिनै बे रायजो राजाया दिनै मानो APDCLनि हेंथायै मानो दिनै धरना होदों खर'आव दिनै पेट्रल लुना लादों नंगौ बियो जोंनि थाखाय बिराद खहा जागौमोन बायसेन्सआव जुदि दाजाथों इसोरनि अननायाव दा सावनानै लाथों इसोरनि अननायाव खिन्थु सोरबा सासेया जुदि सावना लामारनाय मोनबा दाया सोरनि जागौमोन बाथ्राया बेना दा जाथाय जानायनि सिगांनो दाखालि जिहेतु बे जाथाय जामारनाय मोनबा जायाखै इसोरनि अननायाव मोजां जादों जायिलाय खिन्थु जानाय मोनबा खिन्थु सोर दायित्व लागौमोन बावहाय फरायसा आफादनि बे फिसा फिसौफ्रा अफिसाव थाग्राफ्रा बुंहरनो हागौ अफ्रिनि दाय जागौमोन प्रहलादनि दाय जागौमोन अनजालि दैमारिनि दाय जागौमोन सोरनिबा दाय जागौमोन होननानै बाथ्रा बुंगोन बेखौ आं मिथिगौ दिनै सोरबा सासेखौ न'आव थांनानै धमकि होनानै लाब गैयालै धमकि होनाय फनाव धमकि हरनाय जाया ओरैनो स्टेटमेन्ट होनानै माखासेखौ समाधान खालामनो हागोन बेबो नङा नोंथांमोना बैसोरखौ लोगो हमनोबो नाजा केस होनाया गिदिर बाथ्रा नङा केस होनाया गिदिर बाथ्रा नङा गोरलै केस होनाया गोरलै दिनै नोंथांमोनानोथ' बुंदों खौसेथि आजि खय दिन जालांखो दिनै खौसेथिनि बाथ्राया बेफोरावनो गावलांगासिनो ना बेफोरावनो नुगासिनो दं खौसेथिखौ APDCLनि सोमोन्दै बा नैबे पर्बत जरायाव दिनै आदानि कम्पानिनि खामानि होनाय प्रमद बर'नि जिखिनि स्टेटमेन्ट होनाय उल्था आरो UG ब्रह्मआ बुंदों मा जुदि पर्बत जरायाव रायजो राजायाना जुदि नांथाराब्ला लानानै थांगोन गुबुनाव बे स्टेटमेन्ट होदों प्रमद बर'आ बुंदों 10,000 जना बेवहाय साख्रि मोनगोन आरो रन्जित बसुमतारियाबो मा बुंदों
नाथायबा बिथांमोननि स्टेटमेन्टखौ नोंथांमोना बेसेबां नायदों माबोरै नायदों आं बेखौ मोनथि रोङा खिन्थु आं बुजिनायाव आं थौले मेलेमजों बुजिनायाव हो बाङायल' मेलेमजों बुजिनानै साननानै नायदों साथाम मानसिनि स्टेटमेन्टखौ आङो खनसेल' नायाखै रिपिट खालाम खोनासंनानै नायदों प्रमद बर'नि स्टेटमेन्टआ आलादा इउजि ब्रह्मनि स्टेटमेन्टआ आलादा ओमफ्राय ओरैहाय डायनामिक लिडार एनडिएफबिनि नांनानै फैनाय हारिनि सेन्टिमेन्ट गोनां मानसि इएम रन्जित बसुमतारी बिनि स्टेटमेन्टआथ' नंथारा गैथारसिना डायनामिक लिडारनो बियो बिनि उनावहाय आरो नैबे जयन्त बसुमतारी बिथांनि स्टेटमेन्टबो आलादा होनबा दिनै इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनियानो स्टेटमेन्टआनो आलादा जोब गुबुन सासेया बुङो 10,000 साख्रि मोनगोन थांनानै थागोन सासेया बुंदों बावहाय जुदि बिखौ नाङाब्ला लांफिनगोन मा स्टेटमेन्ट जाखो बेफोरलाय होनबा बिसोरनि गेजेरावनो दिनैसिमबो स्टेटमेन्टआ आलादा ओंखारलायबाय थादों दिनै बे स्टेटमेन्टफोरखौ नायोब्ला होनबा बिसोरनि गेजेरावनो गोरोबनाय गैया होनबा दिनै सोरबा सासेनि नारसिननायाव डायनामिक लिडार हानि बिगोमा रन्जित बसुमतारीया दिनै एपिडिसिएलनो एलटमेन्ट होनो गोनां जादों दिनै आरो हाग्रामानि समावहायबो दिनैहाय रामदेबनि बाथ्राखौ ओंखारदों दिनैहाय जुदि रामदेबनो हरनाया गोरोन्थि जाथारबाय येस मानिदों मानो होनांगौ हाग्रामाया जों मानिदों जों बुजिदों रायजो राजाया बुजिदों नाथाय दिनै प्रमद बर'आ दिनै सेम गोरोन्थिखौ मानो मावनो थांगासिनो दं मानो मावनो थांगासिनो दङ बिथाङानोथ' दिनै साननो हनो गोरों बिथाङानोथ' गासिबो बुजिना दिनै सोरबा सासेया दिनै आन्दलनजों फैयाखै नङालै गासैबो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा आन्दलननि गेजेरजों बर'नि दुख सुख बर' बिमानि गाबनाय बेफोरखौ नुबोजोबदों दिनै बेफोरबायदि आन्दलननि गेजेरजों फैनानैसो दिनैहाय बेफोरबायदि हाग्रामायानो होन बेबो आन्दलन खालामबोनानै नांबोनानैसो मोनबोनाय 15 बोसोर सरकार सालायदों आन्दलन खालामबोनानै दिनै प्रमद बर'आबो आन्दलन खालामबोनानै दिनै 5 बोसोर सालायबाय बिनि गेजेरावबो दिनैहाय आरोबाव जों दिनैहाय रामदेबनो खहा जानायखौ नुनानैबो आरोबाव दिनैहाय एपिडिसिएलनो आदानि कम्पानिनो हानो थांगासिनो मानो बे गोरोन्थिखौ मावनो थांदों दा मावथों मानो मावनो थांगोन दिनै जोंहा मा बेनिफिट जागोन दिनै बेखौ बुंनाय लगे लगेनो नोंसोरो दिनै जौगाथायखौ लुबैया गुबुन जायगायावहाय गुबुन स्टेटआव खामानि मावहोना जाहैजानायखौ लुबैयो जों बेखौ लुबैया डेभेलपमेन्टनि फारसे जों हेंथा नङा डेभेलपमेन्टखौ नांगौ दिनै रायजो राजाया दिनै बावहाय जुदि नाङा होनना बुंदोंबा मानोथो दोनबाय थाखो मानोथो दिनै गुबुन जायगायाव मानो लाबोआखै दिनै रायजो राजाया दिनैहाय नाङा होननानै बुंथारबाय थादों पेट्रल लुनानै लाना थैलायनो नागिरदों बे जायगायाव जुदि दोनथारोब्ला जर जबस्थि दोनोब्ला खहाया सोरहाबा बारा जागोन नोंहा एज ए जाथि हिसाबै नों बर' जाथि हिसाबै खहा जानो थाङाखै होनबा बावहाय आरो दिनैहाय 30-35 बोसोरनि थाखाय बिनो एलटमेन्ट होदों एपिडिसिएलनो आदानि कम्पानिनो एपिडिसिएलआ होदों होनबा दिनै 35 बोसोरनि उनाव बेसेबांबा गिदिर वाल लुगोन बेसेबांबा गिदिर फाउन्डेसन खालामबोगोन होनबा दिनै 10 बोसोरनि उनाव 5 बोसोरनि उनाव आबाद मावना जाफिननो हागोन बाथ्राया बे थ' जायखियानो जाया मानो खोथाया गोलाव बाथ्रा बुंबाय फरायसा आफादनि सोमोन्दैबो फंनैसो जाबा दाजा बुंदों सिदा सिदि बाथ्रा बुंदों आं खुनु थेरा बेखा बाथ्रा बुङाखै दिनैहाय नंगौ नोंथांमोननिखौबो आं बुंनो थाङा जे नोंथांमोना दिनैहाय बिदि धरना होनाय बा माबा माबि सावनाया बेखौ आं होना जे नोंथांमोनाबो दिनैहाय बिथांमोनखौ जुदि सावदोंमोनबा आंनि खोथाया नैबेसोमोन जे नैबे सासे बेक्तिया जोंनि बिफा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ बेफोरबायदि बाथ्रा बुङोबा जों दिनै बैसोरखौ मानो खालामनो हासै आरो दिनै कलिता जनगोष्ठीनो कलिता ट्राइबनो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआ हलिडे होनो थांगासिनो दङ उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दिनैहाय जोनोम सान होमबा खालि मानो हलिडे खालामनो हायाखै आरो मानो दिनै मुंख्लं जानाय अब्लानि खालि मानो हलिडे खालामनो हायाखै सार उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङावहाय आं बेखौ मोनथिनो लुबैदों अन्नानै फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना जुदि नायसनदोंबा आंखौथ' नायखाया आं फरायसा आफादनि हेंथायै बाथ्रा बुङो नालाय उल्था बुङो नालाय ओंखायनो फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरा सेन्ट्रेल लेभेलनिफ्रा बेखौ नाया बुजिनायबो नङा आंखौ
बायदि रोखोमनि बाथ्रा बुंहरगोन आं मोनथिगौ हरखागोन फैखागोन 100 बारखा बे दिनैहाय प्रहलाद मोननि सायाव सावदों दिनै बिथांमोना माबा मोनसे बाथ्रा उल्था बुंनायखायसो नोंथांमोनाबोथ' सावदोंथ' बे बर'जों बर' गं फारलायनानै लाब गैया आरो बे बर' जाथिया बे बर' हारिया बिराद उन्नत जाथिनो बिराद गोजौ थाखोआव थांनायनो बेसे गोजौ थांदों मानोथो गावजों गावलाय गं फारलायनायालाय गोगोमलायथार एसे इन्टारेस्टिं जायो माब्लाबा निउसफोरखौ नायोब्ला बेफोरखौ नायनानै खर' गुदुं जायो माब्लाबा एखनबा जोंबो मोनसे लेभेलजों नांबोनाय जोंबो मोनसे लेभेलजों फैनाय बे हिसाबै जोंहा बर' जाथिनि इसेब्लाबो 1% नङाबा 0%ब्लाबो जोंहा साननाय दं जों साननाय दं एसेब्लाबो जाय हक फरायसा आफादनि सायाव माखासे बाथ्रा बुंबाय दैदेनगिरिफोरनि सायाव माखासे बाथ्रा बुंनाय जाबाय बावहाय जुदि माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंब्ला फरायसा आफादनि दैदेनगिरिफोरनाव नोंथांमोना क्षमा होयो होआ आं बिनांगौ दायित्व बिबाय थ' लोगोफोर गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय आंनि भिडिअखौ बहायनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि